खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय स' रायजोफोर जों बयबो मिथिगौ मैयानि समावहाय क'क्राझारावहाय आसामनि चिफ मिनिस्टारा अरुणोदय स्किमखौहाय आइजोफोरनो राननानै होफैबाय दा बे अरुणोदय स्किमावहाय राननायनि समावहाय सोर सोर लिडारा मा बुंदोंमोन बेखौ हयथ' नोंथांमोना खोनाखाबाय दा बिनि गेजेरावनो आङो गिबिसिनथारावनो नैबे चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामानि बुंनायखौ नोंथांमोननि सिगाङावहाय ससे हगारनानै फंनैसो बाथ्रा सावरायनो सानदों नैथियाव आरोबाव बिनिनो मोनसे भिडिअ बेखौबो आङो नोंसोरनोहाय हगारनानैहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों थामथियावहाय इउजि ब्रह्म केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म सारा मा बुंदों बिनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन अरुणोदयनि सायावनो बे समाव खोनासं गिबिसिनथारावनो अरुणोदयनि बेलायावहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा बुंदों আমি অৰুণোদয় আঁচনি 7 অক্টোবৰ তাৰিখে হিতাধিকাৰীসকলক নতুনকৈ নিৰ্বাচন কৰি আৰম্ভ কৰিছিল কিন্তু বিটিআৰৰ নিৰ্বাচনৰ বাবে আমি বিটিআৰত অৰুণোদয় আঁচনি দিব পৰা নাছিলো মই যেতিয়া বিটিচিৰ নিৰ্বাচন আছিলে আপোনালোকৰ মাজলৈ গৈছিলো তেতিয়া মই সকলোকে প্ৰতিশ্ৰুতি দিছিলো যে অসমৰ আন অঞ্চলত যেনেকৈ লাখপতি বাইদেউৰ আঁচনি পাইছে অৰুণোদয়ৰ আঁচনি পাইছে আমি বিটিআৰৰ ৰাইজকো নিৰ্বাচনৰ পিছতে অৰুণোদয় আঁচনি লাখপতি বাইদেউৰ আঁচনি এই গোটেইবোৰ আঁচনি আমি দিয়াৰ বাবে চেষ্টা কৰিম বিটিআৰৰ নিৰ্বাচন হৈ গ'ল হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই বিটিআৰ প্ৰধানৰ দায়িত্ব ল'লে আৰু তেখেতে দায়িত্ব লোৱাৰ কেইদিনমান পিছতে মই তেওঁ গুৱাহাটীলৈ নিমন্ত্ৰণ কৰিছিলো আৰু কৈ মই তেখেতক কৈছিলো যে আমাৰ বিটিআৰত 4 লাখ মহিলাক আমি অৰুণোদয় আঁচনি দিব বিচাৰো নিৰ্বাচনৰ প্ৰক্ৰিয়া চলি আছিল আগতে হোৱা নিৰ্বাচন আৰু আপুনি এতিয়া কৰিব খোজা নিৰ্বাচন দুইটাকে মিলি আমাৰ হিতাধিকাৰীসকলক ঠিক কৰি দিয়ক যাতে আমি 2025 চনৰ ভিতৰতে বিটিআৰৰ ৰাইজক অৰুণোদয় দিব পাৰো सोरबा सोरबा सानदों जानो हागौ बिपिएफ पार्टी सरकार फैनायखाय अरुणोदय स्किमखौहाय मोनबाय होननानै नाथाय जों बयबो मिथिखागौ अरुणोदय स्किमखौहाय इलेक्शननि थाखायसो दोनथ'नाय जादोंमोन दा बे अरुणोदय स्किमा इउपिपिएल पार्टीनि आसनि बानायनानै होनाय मावबोनायनि मोनसे स्किम बियो 1.0 2.0 आरो 3.0 नैबे गासैबो इउपिपिएल पार्टीयानो बेखौहाय मावजोबखानायखा रायजोफोर दा बेखौहाय दायो इउपिपिएल सरकारा गैयाब्लाबो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया होनो गोनां बाध्य जानानै फैदों मानोना बेखौहाय सिगांनो लिस्ट लानानै दोनखानायखा आरो जायफ्रा लिस्ट गैथ'वामोन बिसोरखौबो सोसनबावनानै होनाय जादों 4.5 लाख होननानैहाय जोङो खोनानो मोन्दों रायजोफोर जोबोद गोजोनथाव बाथ्रा क्रिसमासनिबो सम बेयावहाय सासेयावहाय 1250 थाखा मोननायानो बहानि ना सरकारनिफ्राय फ्रि अफ कस्ट ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन गोजोननाय मोन्दों अरुणोदय स्किमखौहाय होनायखौ आङो नुनानैहाय नाथाय बे अरुणोदय स्किमावहाय जे मिटिं सावरायलायनाय नैबे अरुणोदय स्किम होनायावहाय जाय दैदेनगिरिफ्रा माखासे बाथ्रा बुंदों बेयावहाय आङो माखासे ओरैबायदि बिस गोनां बाथ्रा खोनानो मोन्दों रायजोफोर बिनि सिगाङावहाय आङो माखासे भिडिअखौहाय आङो गाबोननि थाखाय नोंथांमोननोहाय हगारनानै होनाय जागोन दिनै आङो मात्र मोनथाम बिसयनिल' भिडिअ लाबोनाय जादों बे मोनसेया जाहैबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिनो मोनसे बुंनाय आरो नैथियाबो बिथांनिनो बुंनाय आरो थामथियावहाय आङो इउजि ब्रह्म सारनि भिडिअखौहाय लानानै फैनाय जादों आङो गाबोननि समाव हाग्रामा महिलारि बिथांनि भिडिअ हगारनाय जागोन रायजोफोर
बे समाव जोङो नैथियाव खोनासंनोसै आरोबाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा बुंबावदों। যোৱা কেইদিনমান আগতে আমাৰ BTC কাৰ্যালয়ত এক মিনিট মই গৈ আছো অলপ BTC কাৰ্যালয়ত এটা অনাবশ্যকীয় ঘটনা হোৱা আমি দেখিবলৈ পাওঁ। এই ঘটনাটোৰ লগত কোনো বড়ো সংগঠনে জড়িত নহয় বুলি বিবৃতি দিছে। আপচুৰ সভাপতি দীপেন বড়ো ডাঙৰীয়াইও কৈছে যে এইটো গৰিহণাযোগ্য কাম। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াইও কৈছে যে এইটো নিন্দনীয় কাম। এতিয়া প্ৰশ্ন হ'ল যে কোনে মানুহখিনিক লৈ আহিলে, কাৰণ এছেম্বলিত ৰিপৰ্ট হ'ব 7:30 3টা বজাতে কেনেকে গণ্ডগোল হ'ব পালে। সেইকাৰণে BTC প্ৰশাসনে অসম চৰকাৰক অনুৰোধ কৰিছে যে এই ঘটনাটোৰ ওপৰত এটা ন্যায়িক তদন্ত হ'ব লাগে। আমি গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ৰ অৱসৰপ্ৰাপ্ত ন্যায়াধীশ ন্যায়মূৰ্তি হীৰেন্দ্ৰনাথ শৰ্মা ডাঙৰীয়াৰ হতুৱাই বা তেখেতৰ দ্বাৰা এই তদন্তটো সম্পূৰ্ণ কৰিব খুজিছোঁ। যিহেতু কোনেও ইয়াত জড়িত নাই বুলি কৈছে, গতিকে কোন তৃতীয় পক্ষ ইয়াত আহিলে তাক চাবৰ কাৰণে BTC আমাক ৰিকুৱেষ্ট কৰিছিলে আৰু BTC ৰিকুৱেষ্ট অনুসৰি আমি এটা জুডিচিয়েল ইনকুৱাৰী কৰিবৰ বাবে সিদ্ধান্ত লৈছোঁ। थांनाय नभेम्बर दाननि 29 अक्ट' खालार खालि सेक्रेटारियेटआव जानाय जाथाय बे जाथायखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जुडिशियेल जास्टिस खालामनांगौनि दायित्व लानाय जोङो खोनानो मोन्दों। हाग्रामा महिलारिया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आथिङावहाय खुलुमहैदों रायजोफोर बेखौ नायबिजिरनो थाखाय। बेनिखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनैनि समावहाय बर' हारिनि गेजेराव गसंनानै थानाय सेक्रेटारियेट बिल्डिंनि सायावहाय जानाय जाथायखौहाय नायबिजिरनो नागिरदों। अब्ला रायजोफोर सेक्रेटारियेट बिल्डिंआ बर'फोरनि ना हारसाफोरनि? फिननायखौ नोंथांमोना फोरमायहरदो। हाग्रामा महिलारिया BPF पार्टिया हारसिंनो जुदि गोहोगोरा पावार टाइगार होननानै बुंदोंब्ला अब्ला माब्रै आसाम गभर्नमेन्टखौ बेसिखिनिखौहाय नायबिजिरनोहाय गोनांथि जानानै फैखो? अब्ला हाग्रामा महिलारिया डक्टर हेमन्त बिश्व शर्माजोंनो बायजायाखै खोमा ना? बे समाव नायबिजिरनायाबो गोनांथार, नायबिजिरथों रायजोफोर। हाग्रामा महिलारिया ओरैबायदि खुदु मुदु जानानै दङ UPPL आबसुखौहाय दाय खालामनो थाखाय। मेन थांखिया बेसो। दिनै मा हाग्रामा महिलारिया खुद्रुद्रु आसाम गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टारनावहाय खुलुमहैनायसो जोङो नुबाय माथो। बेनोनो पावार गोनां BPF पार्टी। बेसेबां लाजिसिंसिं ना रायजो राजा नोंथांमोन। फैदो अब्ला थामथियावहाय UG ब्रह्म सारा मा बुंदों खोनासंदो ससे। দিব পৰা নাছিল ইলেকশ্যনৰ আগত, কিন্তু ইলেকশ্যনৰ পিছত এটা দীঘলীয়া প্ৰক্ৰিয়া বাছনিৰ আজি সম্পূৰ্ণ হৈ গৈছে। এইটো প্ৰায় 4.5 লাখমান অৰুণোদয় বেনিফিচিয়াৰীসকলক অৰুণোদয় দিয়াৰ কাৰণে আজি উদ্বোধন কৰা হয়। আজি বাক্সা জিলাত 60,409জন বেনিফিচিয়াৰী অৰুণোদয় পাব। এইটো এটা ধ্বজাবাহী আঁচনি আছিল, খুব মানে এটা ভিজনাৰী আৰু সমাজৰ নিম্নতম পৰ্যায়ত যিসকলে অসহায়ভাৱে বাস কৰি আছে মহিলাসকল, তেওঁলোকক সবলীকৰণৰ ক্ষেত্ৰত প্ৰথমতে সকাহ দিব লাগিব। সেইকাৰণে সকাহ দিয়া হ'ল। এতিয়া মহিলা উদ্যমিতা অভিযানৰ অধীনত 10,000 টকা BTC জানুৱাৰীৰ ভিতৰত দিয়া হ'ব। তাৰ দ্বাৰা দি তেওঁলোকে নিজে বেপাৰ কৰি পেলাই আত্মনিৰ্ভৰ হ'ব লাগে, সেইটো উদ্দেশ্য আছিল। মই ভাবোঁ যে এই আঁচনিয়ে আমাৰ মহিলাসকল আৰু পৰিয়াল, অকল মহিলা বুলি নহয়, যি মহিলাই যি মানে ঘৰত থাকে এই পৰিয়ালৰ কাৰণে ডাঙৰ সকাহ। साफ्रोमनिबो खुगानिफ्राय जों खोनाखाबाय अरुणोदय स्किमआ UPPL पार्टीनि समावनो होजानांगौमोन, नाथाय बहुतनि थाखाय होजानाय जायाखै। बिनि थाखायनो दिनैसो होनाय जादों बेखौहाय फोरमायखाबाय। बेयावहाय रावबो गोनो गोथो जानांगौ गैया। UPPL पार्टी गैयाब्लाबो बिथांमोना अरुणोदय स्किमखौ मोनबाय हाग्रामा महिलारि फैनाय सरकार समावहाय। नाथाय बेखौहाय सोर बानायदोंमोन? UPPL पार्टीया बेखौ गोसोखांजेनदोंमोन। आरो बाखि दंबावो रायजोफोर, बेखौ गाबोननि थाखाय नेनानै थाब्लानो जाबाय। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।